खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गलाघाट जिल्लायाव बिस गोनां मैखुन जानानै सासे आइजोनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय आइजोखौ मेरापानीनि तराली बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तराली बर्मननि नखरजों लोगोसे गुबुन गंब्रै नखरा हाग्रानिफ्राय मोननाय बिस गोनां मैखुनखौ जानानै लोमजानाय जायो। लोमजानाय सुबुंफोरखौ जायगानि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय उनाव जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। नाथाय तराली बर्मना फाहामथाय लाबाय थानाय समावनो देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि उनाव दिल्लीनिफ्राय क'क्राझाराव सफैफिनबाय बनस'नि सोमावसारारिफोरा। सफैफिननायनि उनाव क'क्राझार रेलवे स्टेशनाव बरायदों बनस'नि सोमावसारारिफोरखौ। मख'नो गोनांदि थांनाय 5 एप्रिल खालाराव दिल्लीयाव खुंफुंजानाय बनस'नि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव बाहागो लाहैनाय क'क्राझार जिल्ला बनस'नि सोमावसारारिफोरा दिनै क'क्राझार सफैफिनबाय। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बेरफुसार बिबुंथिनि सायाव बिजनी दख'रा एबसुनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजनी दख'रा एबसुआ गोख्रों फिनजाथाय होदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजनी दख'रा एबसुआ बुङोदि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बुंनाय अजदखौ फैगौ 7 साननि गेजेरावनो फोरमान होनांगौ। फोरमान होनो हायाबा हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना मख'नो गोनांदि मैया खौरांगिरिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन, थांनाय 3 आरो 6 खालार खालि बिजनीनि सिङाव थानाय सबायझार ब्लक, थौरिबारि ब्लक आरो मानास सेरफां ब्लकनि जथुमायाव ओंखारनाङा होनना गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरखौ इउपिपिएल आरो एबसुनि मानसिफोरा बादा होदों होनना अजद होदोंमोन। आसामनि सासे पुलिस अफिसारनि समाजारि बिजोङाव आब्रुथि गैयै भिडिअ'आ भाइराल जादों। आसामनि बजालि जिल्लानि सासे पुलिस अफिसारनि आइजोजों गाज्रि भिडिअ' शुट खालामनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव भाइराल जादों। भिडिअ' नुनाय बादिब्ला पुलिस अफिसारा आइजोजों फिजिकेल जानायनि सिगां केमेरा एंगोलखौ गावनो मोजां खालामग्रोयो। बे पुलिस अफिसारखौ बजालि पुलिस थानानि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर किशोर कुमार शर्मा होननानै सिनायथिनाय जादों। बे भिडिअ'आ गोसारनायनि उनाव बे जाथायखौ लानानै बजालियाव दावराव दावसि आरो जायगानि सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै लाजि मोननाय फोरमायो। जायगानि सुबुंफोरा अजद होनाय बादिब्ला बजालि पुलिसआ एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर किशोर कुमार शर्मानि हेंथायै एक्सन लानायनि सोलायै जाथायखौ दोनखोमानोसो नाजागासिनो होनना। भारतआव फिन कभिड-19नि पजिटिभ केसआ बांनो हमदों। दिनै 7 एप्रिलाव मिरु सावस्रि बिफाननि मन्थ्रिया फोसावनाय मोनसे डेटानि बादिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव कभिड-19नि गासै 6050 गोदान केस मोननो हादों आरो सिगां साननि रुजुनायाव कर'ना भाइरास सन्देरनायनि अनजिमाया 13% बांसिनदों। बेजों लोगोसेनो भारतआव कभिड-19नि एक्टिभ केसआ बांनानै 28303 जानानै दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।